हेलो फ्रेंड्स नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो बड' जब निउसआव बरायना लाग्रोनाय जाबाय लोगोफोर नोंथांमोनाथ' बयबो मिथिगौ जानांगौ जोंहा गुवाहाटी इउनिभार्सिटिनि अनलाइन एग्जाम जासिगोन होननानै दा नोंथांमोना बेखौ बयबो मिथिगौ दा बेनिखायनो आं बे भिडिअ'जों नोंथांमोननो खोन्थाहरगोन माब्रै नोंथांमोना अनलाइन एग्जामखौ होनो नांगौ आरो जोङो माब्रै PDF फाइलखौ आपल'ड खालामनांगौ जोंहाथ' एन्सारखौ लिरनानैसो माने PDF फाइल खालामनानै आपल'ड खालामनांगौ नालाय गावसिनि वेबसाइटआव दा नोंथांमोना बेखौ 5 MB खालामनांगौ दा 10टा कपिखौ जों माब्रै इसां खम 5 MB ल' खालामनो हागोन आं बेखौ नोंथांमोननो बे भिडिअ'नि गेजेरजों खोन्थागासिनो दङ बेखौ लोगोफोर नोंथांमोना मबाइलजोंनो हायो मोनसे एप दङ बेखौ आं नोंथांमोननो खोन्थागासिनो दङ दा बेनिखायनो भिडिअ'खौ नोंथांमोना जोबजासिम नायबानो जाबाय जाहाथे मोजाङै नोंथांमोना बुजिनो हायो PDF फाइलखौ माब्रै खालामनो हायो दा नोंथांमोना गिबियावनो प्ले स्ट'राव फैग्रोबानो जाबाय मोनसे एप होनाय दङ बे एपखौ डाउनल'ड खालामनांगोन बेनो जाबाय एडब स्केन बे एपखौ नोंथांमोना डाउनल'ड खालामना लाबानो जाबाय इनस्टल खालामबानो जाबाय आं बे एडब स्केननि लिंकखौ बे एपनि लिंकखौ भिडिअ'नि डिसक्रिप्शनाव होना दोनखादों नोंथांमोना चेक खालामबानो जाबाय आं दा बेखौ इनस्टल खालामना दंखायो आंहा बेनिखायनो आं दायो बेखौ अपेन खालामसै एडब स्केन एपखौ दा आं बे थुना होबाय दायो बेयो अन जासिगोन लोगोफोर नोंथांमोना बे एडब स्केन एपखौ इउज खालामनो थाखाय नेटनि गोनांथि नोंथांमोना अनलाइन थानांगोन दा बेनिफ्राय नोंथांमोना बेखौ जीमेलजोंबो माने गुगोलजोंबो बेखौल' साइन इन खालामनो हायो जीमेल नोंनि इमेल आइडिखौ होनानै फेसबुक एकाउन्ट दंबा बेजोंबो नोंथांमोना साइन इन खालामनो हायो आपेल दंबा बेजोंबो नोंथांमोना हायो दा फेसबुक इउज खालामो नालाय आङो दा बेजों फेसबुकजों आङो साइन इन खालामसै फेसबुक आं बे थुना होनसै दायो दा बे थुना होनाय लोगो लोगो बे लोगोफोर आंहा फेसबुकखौथ' इउज खालामबाय थायो नालाय बे आंनि फेसबुक एकाउन्टजों लिंक खालामगोन दा नैबे कन्टिनिउ थुना होबानो जाबाय नोंथांमोननि गोसो नोंथांमोना फेसबुकजों लगइन खालामना नोंथांनि ना इमेल आइडिजों नोंथांमोना लगइन खालामो नोंथांमोना गावबागाव गोसोबायदि खालामबानो जाबाय आं दायो बेहाय कन्टिनिउ थुनानै होनसै दा बे कन्टिनिउ थुना होनाय लोगो लोगो बियो आंनि बे एडब स्केन एकाउन्टजों ओमफ्राय आंनि बे फेसबुक एकाउन्टजों लिंक खालामनो हासिगोन दा बेखौ आं इउज खालामनो हासिगोन दा बेहाय नैबे कन्टिनिउ थुना होबानो जाबाय नोंथांमोना कन्टिनिउ थुखांना होनाय लोगो लोगो बे वेब माने एपआ जोंना अपेन जायो दा नोंथांमोना बेखौ इउज खालामनो हासिगोन दा बे लेट्स गो नोंथांमोना थुना होबानो जाबाय नोंथांमोना बेहाय नुनो मोनगोन गोबां रोखोमनि बेखौ एल' खालामनांगोन नोंथांमोना डकुमेन्ट्स दा डकुमेन्ट्सखौ बिदिनो थानो होबानो जाबाय ओमफ्राय बिथिं एलायनाय दं बेखौ बिदिनो थानो हो दा नोंथांमोना स्केन खालामनो थाखाय आं दा न' सिङाव बानायदों नालाय भिडिअखौ कारेन्टबो दाय गैया एसे खोमसि जादों नोंथांमोना लाइट होनानै साफायबानो जाबाय एबा बाहेरायाव फैनानै नोंथांमोना साफायनानै प्रेक्टिस खालामबानो जाबाय दायो आं बेहाय गेजेराव थुना होबाय गेजेराव थुना होनाय लोगो लोगो नोंथांमोना बे डकुमेन्ट्सआव होनांगोन आरो बे डकुमेन्ट्सआव दंखायो नालाय बे बिदि जासिगोन दा नोंथांमोना बेखौ रिसाइजबो खालामनो हासिगोन गोसो बायदि बेनिफ्राय कन्टिनिउ थुना होबानो जाबाय मोनसे जालायबाय बियो लोगोफोर नोंथांमोना 1 नुखादों जानांगौ बेहाय आरो बेयाव मोनसे लाबावगोन लोगोफोर आं नोंथांमोननो मोननै मोनथाम बानायना होनो र' बेबायदिनो हारसिंनो लागोन आरो रिटेक लागोन बे हारसिंनो नोंथांमोना आखाइखौल' मोजां हमबानो जाबाय बे हारसिंनो नोंनि बे फेस आन्थाखौल' लागोन आरो बे लोगोफोर नै लाबाय दा बेयो गाव फेस आन्थाखौल' लाबाय बे दा बे जागासिनो नै ओमफ्राय नोंथांमोना बे कन्टिनिउ थुना होबानो जाबाय बे मोननै जाबाय आं दा मोननैखौल' खालामगोन नोंथांमोना PDF फाइलखौ माबोरै खालामो आं बेखौ नोंथांमोननो दायो खोन्थाग्रोनो सानदों एग्जाम्पल महरै आरो जेनेबा नोंथांमोनाथ' एग्जामाव 10टा कपिखौ साफायनांगोन नालाय आं दा बेहाय मोननैल' नोंथांमोना साफायनानै खोन्थानि दा बे जाबाय नैबे कालाराव गाहायाव नुदों जानांगौ नोंथांमोना लोगोफोर नैबेथिं कालार होनाय दं बे कालाराव नोंथांमोना थुना होबानो जाबाय बे कालाराव थुना होनाय लोगो लोगो नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो हागोन अरिजिनेल कालारखौनो एप्लाइ टु अल पेजआव थुनोबा नोंथांमोना बेहाय थुना होबानो जाबाय बेखौ टिक खालामबानो जाबाय गोथाङाव दोनबानो जाबाय बे अरिजिनेल पेजआवनो थासिगोन आरो बे अरिजिनेल थुना होनाय लोगो लोगो नैबेथिं अरिजिनेल कालार दं अट' कालार दङ ग्राय साइकेल दङ दा नेटआ नोंथांमोना मोजाङै सोलिनांगोन बेखौ इउज खालामनो थाखाय नै दा आं दहाय बोरै साफायदोंमोन दा बेबायदिनो जाबाय दा बियो दा नोंथांमोना बेखौ रिसाइजबो खालामनो हायो नैबे रिसाइजआव थुनानै नोंथाङा फट'नि साइजखौ जेनेबा A4 साइजआव खालामनांगौ नालाय जोंना दा A4 नैबे पर्ट्रेट बे थुनानै होनोसै आङो बेखौ A4 जानायनि थाखाय बेनिफ्राय नैबे क्लिकआव थुना होबाय आं बेनिफ्राय नैबे गोजौआव नोंथांमोना PDFआवथ' सेभ खालामनांगौ नालाय सेभ PDF नोंथांमोना बे थुना होबानो जाबाय दायो आं बे थुना होबाय सेभ PDFआव सेभ PDFआव थुना होनाय लोगो लोगो लोगोफोर बेयो सेभिं जागोन माने PDF फाइलाव बिथाङा माने बे एपआ गावनो माने सेभ खालामगोन आरो PDF फाइलाव जाखागोन बियो दा नोंथांमोना एसे नेबानो जाबाय आरो दा नेटनिबो खोथा दं नालाय बेखौ इउज खालामनाया दायो सेभ जाबाय नै लोगोफोर PDF फाइलाव बियो सेभ जाबाय दा PDF फाइलाव सेभ जाखांनायनि उनाव नोंथांमोना नैबिथिं नुदों जानांगौ मर आं बेखौ नोंथांमोननो मोजाङै खोन्थानि र' नैबेहाय नोंथांमोना नुदों जानांगौ नैबेखिनियाव मर नुदों जानांगौ नोंथांमोना बे मराव थुना होबानो जाबाय आं दायो मराव थुना होबाय
मराव थुना होखांनायनि उनाव नोंथांमोना मोनसे खामानि मावनांगौ गाहायाव फैथारबानो जाबाय बोख्लायबोनानै नैबे नुदों जानांगौ प्रिन्ट नोंथांमोना बे प्रिन्टआव थुना होबानो जाबाय आं दायो बे प्रिन्टआव थुना होबाय प्रिन्टआव थुना होनाय लोगो लोगो नोंथांमोना बेखौ PDF फाइलाव सेभ खालामनो हासिगोन जेरै नैबे PDF नुदोंना नोंथांमोना बे PDFआव थुनानै सेभ खालामबानो जाबाय आं दायो बे थुना होबाय बे थुना होनाय लोगो लोगो सेभआव थुबानो नोंनि बे PDF फाइला सेभ जागोन आरो आं दायो सेभआव थुना होबाय दा PDF फाइला बे सेभ जाबाय आरो लोगोफोर दा नोंथांमोना बेखौ नायनो थाखाय गावबा गावनि फाइल मेनेजाराव फैबानो जाबाय फाइल मेनेजाराव फैखांनायनि उनाव गाहायाव फैथारदों नोंथांमोना बेहाय नुगोन जानांगौ नै एडब स्केन आं दा खालामनो बेखौ नोंथांमोना नायबानो जाबाय एडब स्केनाव थुदो होमबानो अपेन जाबाय आरो लोगोफोर बेबायदिनो नोंथांमोना PDF फाइलखौ बानायनो हायो लोगोफोर नोंथांमोनाथ' दा नुबाय जानांगौ नै ब्लेंक पेपारखौनो आं नोंथांमोननो एग्जाम्पल महरै बानायना खोन्थादोंमोन आरो मोननै कपिखौ आरो बे डकुमेन्ट्सनि साइजआनो 6, 7, 9 KB जादों MB जाबावाखै 10थाबाबो बियो 5 MB जाहैया लोगोफोर दा बेखिनियाव बेनोमोन लोगोफोर नोंथांमोना इजियैनो इउज खालामनो हायो बे एडब स्केन एपखौ नोंथांमोना भिडिअखौ लोगोफोरनो शेयार खालामदो दा बिदिनो नोंथांमोना आपल'ड खालामनो हासिगोन आरो जोंहा MBआबो खम जाखायो बेहाय इजियैनो इउज खालामनो हायो दा बेखिनियावनो बे भिडिअआ लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो आरो माबाफोर सोंनांगौ दङबा भिडिअ कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामबानो जाबाय गोजोन्थों लोगोफोर